हेलौ लोगोफोर, आं नोंसिनो दिनै खोन्थागोन ओरैबायदि एप्सनि सोमोन्दै जाय एप्सआ जोंनि मबाइलखौ जोबोद ध्यान होनो हायो। बे एप्सखौ नोंथाङा ओरैनो जेराव मेराव मोननाय नङा। क्रोम ब्राउजाराव मोनगोन। बे एप्सनि मुङा जाहैबाय क्रुकसेडर। जोङो बेनि थाखाय मा खालामनांगोन आं खोन्थालांगोन भिडिअआव स्टेप बाय स्टेप। बे एप्सआ जोंनो ओरैनो साननानै ला जों मबाइलखौ बहायबा दोनफ्लाङो, बेयावनो बावनानै थाङो। जों मबाइलाव गोबां बुस्थु दोनो, बिदिनो आर्जेन्ट बबेबा गोनांथि बुस्थु बा बिराद गोनांथि बुस्थु जोङो मबाइलाव दोनो। खायफाफ्रा जोंनि मबाइलखौ लक खुलिनो सेस्था खालामो। बे लक खुलिनो सोर लकखौ जोंनि मबाइलनि लकखौ खुलिनो सेस्था खालामो, सोर सेस्था खालामा, बेफोरखौ जोङो मिन्थिजोबो आरो जों मबाइलखौ बबेबाफोर गालांबाबो, आरो नों मबाइलखौ बबे जायगायाव गालाङामोन आरो सोर खेवनो सेस्था खालामोमोन बेफोरखौ हमनो हाजोबो। आङो बे भिडिअआव खोन्थागोन। भिडिअखौ लास्टसिम नायबानो जाबाय, एसेबो क्लिक खालामालासिनो स्टेप बाय स्टेप। जों भिडिअखौ सुरु खालामसै, फैदो। लोगोफोर, जोङो बिनि थाखाय थांनांगोन जोंनि प्ले स्ट'राव नायग्रोनोसै जोङो मोनगोन ना मोना। आङो प्ले स्ट'राव फैबाय, नै आंनि प्ले स्ट'र बे। आं प्ले स्ट'राव क्लिक खालामबाय। अलरेडि प्ले स्ट'रा अपेन जाबाय। जों बेखौ सार्च खालामनांगोन। बेयाव सार्च खालामनांगोन जोङो क्रुकसेडर। जोङो बेखौ सार्च खालामसै। नैबेयाव नुनो मोनदों थार्ड अपसनाव नै। जोङो बेयाव सेरबानो बे एप्सआ ओंखारबोगोन। जों बेयाव क्लिक खालामबाय। नुनो मोनदों बेयाव ओंखारबोबाय एप्सआ। जोङो बेखौ इनस्टल अपसनाव सेरनानै इनस्टल खालामसै नो। जोङो बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। एप्सआ इनस्टल जानाय सुरु जाबाय। इनस्टल जाग्रोथोंसै। इनस्टल जागासिनो। भिडिअखौ लास्टसिम जोबजासिम नाय, जाहाथे एसेबो क्लिक खालामालासिनो, एसेबो स्किप खालामालासिनो। एप्सआ अलरेडि इनस्टल जाबाय। दानिया जोङो बेखौ हमनिफ्राय थांफिनसै, हमआव लांफिनसै जोङो फुरा। नै एप्सआ बेयाव नुजाफैबाय। बेयाव ओंखारबोबाय एप्सआ क्रुकसेडर। भिडिअखौ एसेबो क्लिक खालामालासिनो, स्किप खालामालासिनो लास्टसिम नाय, नङाबा नोंथाङा बुजिनाय नङा बोरै साइन आप खालामनो, बोरै लगइन खालामो। जोङो बे एप्सआव क्लिक खालामसै। बे एप्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना नैबिदि इन्टारफेस जागोन। जोङो नैबे सिनाव सेरनांगोन। नैबे होनाय सिनाव सेरनांगोन जोङो बेयाव क्लिक खालामसै। जोङो बेयाव क्लिक खालामसै। बिनि उनाव बिदि ओंखारबोगोन। एक्टिभ नाव ओंखारबोदों। जोङो नेक्स्ट अपसनाव सेरनाङा, एक्टिभ नावआव क्लिक खालामनांगोन। जोङो नैबे एक्टिभ नावआव क्लिक खालामसै। बेयाव क्लिक खालामनानै फार्स्टआव जा अपसन फैयो बेखौ सेरनानै होबानो जाबाय। अब्ला नैबिदि एक्टिभेटेड देखायगोन। बेयाव एक्टिभेटेड देखायबाय। नैबेयाव ग्रिन कालार सिन होबाय, राइट सिन। जोङो बेनि उनावसो नैबे नेक्स्ट अपसनाव सेरनांगोन। दानिया जोङो नैबे नेक्स्ट अपसनाव सेरनांसिगोन। नैबेयाव देखायदों एटेम्प्ट लिमिट। जोङो बेखौ लिमिटखौ होनांगोन, जे जोंनि मबाइलखौ सोरबा लक खुलिनो सेस्था खालामबा, जे खेननै खुलिनायाव जायाबानो केमेरा खेबनाय, बा खेनसे खुलिनायाव जायाबानो केमेरा खेबनाय, बा खेनथाम खुलिनायाव जायाबानो केमेरा खेबनाय। जोङो बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। आङो खेनसे खुलिनायाव जायाबानो केमेरा खेबनाय देखायगोन। आङो बेयाव सेरनांगोन, बेयाव क्लिक खालामनांगोन। आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो नैबे अपसन फैदों फेल्ड एटेम्पमेन्ट। जोङो बेयाव क्लिक खालामनो हायो, बेयावबो क्लिक खालामनो हायो। आं खेनसेयावनो होनसै, जे आंनि मबाइलखौ खेनसेयावनो लक खुलिनो हाया, अब्लानो बेनि फट'आ आंनाव सेभ जानानै थागोन। आङो बे फार्स्टनियाव क्लिक खालामबाय। नैबेयाव नुनो मोनदों, बेयाव 1 ओंखारबोबाय। जोङो बेनि उनाव नैबे नेक्स्ट अपसनाव सेरनांगोन। बिनि उनाव होबावदों एक्टिभ नाव। नैबेयाव लिरनाय होदों एलार्ट इमेल। जोङो एक्टिभ नावआव सेरनांगोन, बेयाव इमेल आइडि होनांगोन। एक्टिभ नावआव सेरबाय।
स' बिनि उनाव नैबेयाव अपसन ओंखारबोदों एथेन्टिकेट। स' जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबा जोंनि इमेल आइडि ओंखारबोगोन। स' जों एलाउ खालामनानै होनांगोन। स' आंनि इमेल आइडिया बेयाव ओंखारबोदों नै। स' आङो नैबेखौ होनसै इमेल आइडिखौ, बेखौ होथ'ला। जों नैबे गोजौनि बयनिफ्राय फार्स्टनि इमेल आइडिखौ होनसै। स' आं इमेल आइडिखौ होबाय। उनाव नैबे अके अपसन ओंखारदों, बे अके अपसनाव सेरनानै होनांगोन। स' नैबेयाव देखायदों एक्टिभेट नाउ। स' बेयाव नैबिदि देखायगोन एलार्ट इमेल। स' नैबेयाव ग्रिन कालारनि बेयाव राइट सिन देखायबाय, थारमाने जाबाय। दानिया जोङो सेरनांगोन नैबे नेक्स्ट अपसनाव। जों नेक्स्ट अपसनाव सेरनाय लोगो लोगो बेयाव मोनथाम अपसन ओंखारबोदों। फार्स्टआव होदों केमेरा, सेकेन्डआव लकेसन, थार्डआव स्ट'र्स। दा जोङो केमेराखौ बिनि थाखाय अन खालामनानै होनांगौ, जाहाथे जोंनि मबाइलखौ सोरबा लक खुलियोबा, बे जुदि खेनसेयावनो लक खुलिनो हायाबा बिनि फट'आ जोंनाव एड जानानै थागोन, माने क्लिक जानानै थागोन बेनि फट'आ। स' जोङो केमेराखौ अन खालामनानै होनोसै, एलाउ खालामनानै होनांगोन। बिनि उनाव नेक्स्ट अपसना जादों लकेसन। लकेसनखौ बिनि थाखाय होनांगौ, नों एखमबा अबेबा जायगायाव मबाइलखौ दोननानै स' जास्ट जोङो बावगारलाङो जे मबाइलखौ अबेहाय दोनामोन आरो सोर दांनो सेस्था खालामामोन। स' बेखौथ' हमनो हानाय नङा जोङो। स' बिनि थाखायनो जोङो लकेसनखौ सेट खालामनांगोन, माने अन खालामनानै होनांगोन। अब्लासो जोङो मबाइलाव अबे जायगायाव दंमोन बेखौ हमनो हागोन। स' जोङो नैबे लकेसनखौ अन खालामनानै होनांगोन, बेखौबो एलाउ खालामनानै होनांगोन। नैबे जाहैबाय स्ट'रखौ जोङो बिनि थाखाय अन खालामनांगोन, मानोना जोंना इमेजआ सेभ जानो थाखाय स्ट'र्स नांगौ। स' जोङो स्ट'राव सेभ खालामनो थाखाय जोङो नैबेखौ अन खालामनानै होनांगोन। स' आं बेखौबो अन खालामनानै होबाय। दानिया नैबेयाव देखायदों ट्राइ इट नाउ देखायदों। दा जोङो ट्राइ नाइन खोन्थादों, जास्ट जोङो ट्राइ खालामनायनोसै। दा बेयाव क्लिक खालामबाय जोङो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आं नायनोसै, खेनसे रं पिन होबाय आङो, आरो खेनसे नायबावनोसै, बेबो रं। दा जोङो खेननै क्लिक खालामनायबाय। स' जोङो एबार अरिजिनेलखौ खुलिथारनायनोसै दे जोंनि फट'आ मारै सेभ जाहैदोंना जाहैयाखै। स' अलरेडि नुबाय नै नोंसोरो नैबेयाव फट'आ, आं मबाइलखौ आखायाव लानानै फट'खौ, जोंना फट'आ क्लिक जाजोब्बाय। बेयाव देखायदों, बेयाव दासो आं 2टा PM आव बे भिडिअखौ बानायगासिनोमोन आखायाव लानानै। स' नैबेयाव देखायदों फार्स्टआव, नै सेकेन्डआव खेननै क्लिक खालामदोंमोन। नैबे सिगांनि, आं बे सिगांनि दाख्लैनो, स' आं दाख्लैनो आप्सखौ डाउनलड खालामनानै बानायखादोंमोन। स' भिडिअखौ आपलड खालामनो हायाखैमोन। स' नैबेयाव देखायदों फार्स्ट सेकेन्डआव। स' जोङो बेखौ गुवार खालामनानैबो नायनो हायो, बिदि हमनो हायाबा गुवार खालामनानै नायनो हायो। बेयाव नायनो हायो नै। स' जोंखौ देखायगोन बिदिनो। स' नैबेयाव लकेसनखौ देखायगोन, जोंनि नैबे एरियायाव जोंनि लकेसनखौ देखायगोन जे मबाइला अबे जायगायाव दंमोन। स' बिदिनो जोङो मबाइलखौ सोर लक खुलिनो सानदोंमोन, सोर लक खुलिनो सेस्था खालामदोंमोन, बेखौ हमनो हाजोबो। स' नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। आप्सनि लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दङ। नोंथाङा आंनि भिडिअनि डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामबानो जाबाय, प्ले स्ट'राव जुदि नोंथाङा मोनाबा। स' दिनैनि भिडिअआ एसेबां।